हेफाजाब फायनाय सिनि बुबाग्रा आबोनि बागै जतन रेडि इंलाइजाक इको नागारदो सिनि ताकुग्रक बुकुग्रक जतन फाय दंबायो तरक तरक डिउटी खायनाय रक बयको पुलिस रक टीएसआर रक सफायबाय के नाय नै बिदि पुलिस रक डिउटी खायनायनि बागै आजिरि चिरि माइ मा जाया फायबेमेनि बागै टिफिन दक खालायलाय मा तंलायबाय क्या तामु खायनाय इखौ यां बिसिंगो बसालाय तंलायो अबायना रखा आवं बागै दे फाल मांसमो दे तिनि बोसोराव बरक बांनाम बुबाग्रा फायनायनि बागै Akon hambay, kahamkar di dugan dok.